Chongku day nang behailang Chongku day nang permailang Boroni jarimin permailang Permailang जारिमिनारि संकसकाराय जायगानिफ्राय जोङो रायजो राजाफोर बयबो खुलुमहरनाय जाबाय आरो गिबि जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि माननीय चिफ हाग्रामा मन्त्रि बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बिथांमोना बे जारिमिनारि संकसकारायाव फैनानै बे जायगानि थाखाय बिथांमोना जे राङारि अनसुंथाइ फोसावलांबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर दा संकसनि बे जारिमिनारि खेराइखौ जोङो लाखिनांगोन आरो जों बर' फिसाफ्रा जेसेबां दिन थागोन बे संकसनि खेराइया अरायबो जारिमिन हिसाबै थाबाय थानांगोन आरो जोङो बेखौ बयनोबो जोङो फोसावनानै मिथिहोनांगोन आरो बे संकसनि जे खेराइया बोरै जाया जों बिनि जारिमिनखौबो जोङो रायजो राजानो जों बुफ्रुनो होनांगोन संकसआव मानो खेराइ होआ बेखौ सोर होआमोन दा बिनि माखासे जारिमिननि बाथ्रा दङ आं गिबि जारिमिननि बाथ्राखौ बुंनोसै 1562 मायथाइयाव कुचबिहारनि राजा नरनारायण सिलारायमोनहा बे संकसआव खेराइ होदोंमोन नरनारायण सिलाया बर' फिसा बे सिखोनाझारनि हावरिया मेसनि फिसौज्ला मेस मानसि दा नरनारायणआ जेब्ला सानजा रायजो गाग्लोबनो नागिरदोंमोन आहम रायजोजों लोगोसे गुबुन रायजोखौ जेब्ला गाग्लोबनो नागिरदोंमोन अब्ला बियो ब्राह्मणफोर लिंहरदोंमोन फुजा होनो थाखाय माबे दिनाव आगान सुरब्ला मोजां जागोन माबे बोथोरा मोजां जागोन बेखौ नायखांनो थाखाय ब्राह्मणफोर लिंहरदोंमोन दा बे समाव नरनारायणआ गावनि धोरोम खान्थि आसार खान्थि बेखौ बावजोब्बायमोन बे हिन्दु धोरोमाव माने गोबाबायमोन बेनिखायनो बियो ब्राह्मण लिंहरनानै नायखांदोंमोन दिन थिग खालामनो थाखाय दा दिन थिग खालामबाय सानजा रायजो गाग्लोबनो थाखाय दा बिनि मोनायावनो बाथौ बोराया नरनारायणखौ सिमाङाव सोबनानै बुंदोंमोन बले नरनारायण नों नोंनि आसार खान्थि धोरोम नीतिखौ मानो गारजोबखो नोङो कसारी हारिनि नियमफोरजों नोङो जुदि खेराइ होआब्ला नोंनि सानजा रायजो गाग्लोबनाय जानाय नङा होननानै बे बाथ्राखौ नरनारायणखौ बुंदों बोराइ बाथौआ दा नरनारायणआ सिमां हाबहां आं गोसो जादों सिरि मोननानै लोगो लोगोनो बियो संकस दैसेराव माने कसारी हान्जाखौ लिंहरनानै खेराइ होग्राफोरखौ लिंहरनानै खेराइखौ होदों दा खेराइ होनानै बेयाव हांसो फारौ दाउ बोरमा अमा मैसो बुलि हालि होदों बुलि होदों दा बुलि होनाय गेजेरजों खाम सिफुं सेरजा रिंनायजों दौदिनिया जाखांदों आरो दौदिनिया जाखांनानै दौदिनिया गोजोननाय फोरमायनानै बुंदों खोनासं राजा नोंनि फुजा होनायखौ मोननानै गासिबो देब देबिफ्रा गोजोनजोब्बाय नोंनि साननाया जाफुंसिगोन नों दानो थांदो नोंनि सानजा रायजोखौ नों जै खालामहैदो बे बाथ्राखौ दौदिनिया बुंनो हादों दा दरं राजबंसावलियाव बे संकसआव खेराइनाय बे बाथ्राखौ रोखा मोनो नैबे दरं राजबंसावली बिजाब सूर्यकुरि देब'खौ लिरनाय बेखौ दरंनि राजा समुद्र नारायणआ बिथोन होनानै सूर्यकुरि देब'खौ लिरदों बे 1791 सालाव लिरनाय लेखा बियो बेखौ माने ब्रजावली भाषाजों लिरदों दा बिनि लिरनाय बादिब्ला ओरै आं फरायना होनो सानदों शपथ खुवाय राजा बुलिला बसन सुनियो समस्त मारबैग निबन्धन नैबे गहाय कुमार आलिनि बाथ्रा बे नैबेयाव ओरै होनदों एहि बुलि पण्डितगण माति आनि शुभ जात्रा साइलन्त निपति महामानी मंगल खरिया अलायलन्त नरपति
অসম রাজ্যর মরিবাগ প্রতি প্রথম নিশাত দেখা জেলা সদাশিব বলে আপনার নীতি এড়িয়ে কিয় কচেই মতো এভ করিও নাচন থর জয় হইব কইলেও স্বরূপ বচন এই বুলি মহাদেব অন্তর্ধান ভৈলা চেতন লুবিয়া রাজা সম্ভার সবাইলা সংকোচ নদীর তীরত থানা গাড়ি ফাতিলা নাচন য'ত আনিয়া কছাৰী হংস ফাৰ মদ ভাত মহিষ শুকৰ কুকুৰা ছাগল উপহার নিৰন্তৰ ফালিলা নাচন তথা মা দল বজাই সবারও মাজত থুল্যন্তর দেউঠাই बे दरं राजबंश लिरनाय लेखा बे संकस दै सेराव जे खेराइ होदोंमोन नरनारायणआ बेखौ दरं राजबंशावलियाव सुमुद्र नारायणआ माने लिरदों दा सुमुद्र नारायणआ जाहैबाय नरनारायणनि फंबाय सिलारायनि 7 जेनेरेसन बे दरंनि राजा सुमुद्र नारायणआ सिलारायनि बंश बे 7 जेनेरेसन बे दा गथिखे बेखौ जोङो हिस्ट्रियावबो फराय मोनो गोबां हिस्ट्रियाव लिरलांदों जे बे जायगायाव जे खेराइ होदोंमोन आरो कुचबिहारि राजा जे बर' राजानिफ्राय अरिजिनेट जानाय आरो बिनि गिबि राजाया हावरिया मेसमोन सिखोनाझारनि दानि खुदाघाट परगनानि सिङाव थानाय सिखोनाझार बे सिखोनाझारावनो हावरिया मेसआ रायजो खुंदोंमोन आरो बे हावरिया मेसनिनो फिसाला बिश्वसिंह आरो बिश्वसिंहनि फिसाला नरनारायण आरो सिलाराय बिसोर मेस बंस'जोब गासिबो बे लेखायावबो रोखा रोखा दं आरो गुबुन गुबुन हिस्ट्रियावबो बे रोखा रोखा दं दा बे जारिमिन बाथ्राखौ लानानै जारिमिनखौ फुवारनो थाखाय बयनोबो मिथिनो थाखाय आं 2014आव जेब्लानाखि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि चेयारमेन जायो बिटिसिआ जेब्ला आंखौ सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि चेयारमेन खालामो बे समाव आं मोनसे जेनेरेल नलेज हिसाबै आं मोनसे प्रश्न लाबोदोंमोन जे बिटिसिनि सोनाब जोंनि दैमा सेरनि रुगुङाव बे बर' राजा नरनारायणआ खेराइ फुजा होदोंमोन बे दैमानि मुङा मा होननानै मोनसे प्रश्न जेनेरेल लाबोनाय जादोंमोन 1 नम्बरनि दा बे प्रश्नखौ लानानै राजबंशिफ्रा बिराद दावराव खालामदों राजबंशिफ्रा आन्दलन खालामदों जे नरनारायण सिलारायखौ जुदि बर' राजासो होनबायब्ला राजबंशिनि हिस्ट्रिया बहा थाबावनो राजबंशियाथ' सिनायथिया गोबांसै हिस्ट्रियानो गोबांसै बिस्रा मानोना बिसोरो नरनारायणखौ गावसिनि बंश सिलारायखौ गावसिनि बंश होनना लायो दा गथिखे बिदिनो बोराबनानै बिदिनो रागा जोंनानै बिसोरो माने CSBनि चेयारमेन दावराव दैखोम नार्जारिखौ होखारनांगौ होननानै बिसोर आन्दलन खालामदों बिराद दावराव खालामदों हुलुस्थुल मोनसे परिबेस दा बे समाव जोंनियाबो माखासे नेताफ्रा आंखौ माने बुंदोंमोन जे निमाहा बिदो बे बाथ्राखौ बुंदोंमोन आं बेहाय आंथ' निमाहा बिनो हानाय नङा बे हिस्ट्रियाव रोखा रोखा लिरनो दंखाथारो आरो हिस्ट्रियाव लिरनायखौ जुदि आं निमाहा बिब्ला आंखौथ' जेनेरेसना जोलैनि हांगार होनगोन बे CSBनि चेयारमेननि थाखाय गावनि हिस्ट्रिखौ नंखाय बुंग्रा दावराव दैखोम नार्जारि जोलैनि हांगार होनना बयबो बुंगोन बेखायनो आं बे बर्डआव आं लानो हानाय नङा आं बेखौ साननानै आरो जाथिनिफ्राय माने नोंनि बे चेयारमेना जेबो देरसिन नङा जाथि देरसिन जाथिनि हारिनि सिनायथिया देरसिन जाथिनि जारिमिना देरसिन बेखायनो आं बे जाथिनि जारिमिनखौ लाखिनो थाखाय जाथिनि जारिमिनखौ आङो माने प्रसार खालामनो थाखाय आं थिरां खालामनानै गोसोखौ गोरा खालामनानै आं बे CSBनि चेयारमेनखौ आं उइद्र' खालामनानै लायो आङो बै समनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ आं बुंहैदों जे आंनि बे चेयारमेनखौ नांला सोरनोबा होदो आं लिरनानै बोदों आं बे चेयारमेनखौ नांला आङो दा बिनि उनाव आङो गोसोखौ गोरा खालामबाय जे बे हिस्ट्रिखौ जों गायसनथारनांगोन बे हिस्ट्रिखौ जोङो दोनखोमानो हाया राजबंशिफ्रा गावसिनि जारिमिनखौ दोनखोमादों गावसिनि जारिमिननि बेरेखा डिक्टेट खालामदों होननानै बुंब्लाबो जों बे बिसोरनि खोथाखौ जों गनाय हाया ओमफ्राय बे जारिमिना जोंनि जारिमिन आरो संकसआव खेराइ हैनाया जोंनि जारिमिन जोंनि बर' फिसा बर' राजा नरनारायणआ खेराइ हैदों बे जारिमिनखौ जों गायसनथारनांगौ बेबायदि साननानै आङो संकसआव खेराइ हैनायनि सिद्धान्तखौ लादों बे समावनो आरो आङो संकसआव खेराइ हैनायनि सिगांबो आं मोनसे मेथाइ लिरदों जे जों हायनारि बर' सिख्ला बर' रायजोनि रंजालिजों संकस दैमा सेराव बर' फिसाफ्रा खेराइदोंमोन होननाय बे मेथाइखौ आङो लिरदों बे समाव आरो मोनसे चेलेन्जजोंनो बे मेथाइखौ बानायनाय जादों आरो मोनसे चेलेन्जजोंनो संकसआव खेराइ खालामनो होननानै जों थिग खालामनाय जादों आरो संकसआव खेराइ होनो थाखाय आङो बे समाव क'क्राझार जिल्लानि गुदि बाथौ आफादखौ लोगो लानानै बेयाव खेराइ जायगा नागिरफैदों आरो बिनि जायगानि नागिरग्रा जायगा थानेस्वर बसुमतारी बिथां नैबे चेयारमेनमोन बे समनि खेराइजों खुंनायनि बे समनि चेयारमेना बेनो दा जों बिथांमोननि सहायाव जों बे जायगायाव जोङो माने नैबे
주드리 가타리 올람조라 बेजागो जों खेराइखौ प्रथम जोङो 2016 आव जोङो खालामनाय जादों दा बे जारिमिन बियो आरो नैबे नरायनस्वराय जे बेयाव संकसआव खेराइ हैबाय बेबो जारिमिन आरो लोगोसे नैबे जे संकसआवसो जोङो खेराइ हैबाय 2016 आव बेबो मोनसे जारिमिन 1562 सनाव नरायनस्वराया बेजागो खेराइ हैदों आरो जोङो 2016 आव जों खेराइखौ जों होफैदों माने 461 बोसोरनि उनाव जों बे खेराइखौ जों होफैनाय जाबाय बे बर'नि जायनाखि जारिमिन नरायनस्वरायनि जारिमिन बे जारिमिनखौ जों दिनै सरजाबनानै होनाय जाबाय दा जोंनि जारिमिन दा गथिखे दिनै बे संकसनि खेराइयाव बयबो बाहागो लानो फैयो बयबो लोगो लाफैयो जों मोजां मोनदों जे बे संकसआव जे जों खेराइ हैबाय बे खेराइ हैनायनि उद्देश्यआनो बेनोमोन जे जोंनि जारिमिनखौ गायसननांगौ जोंनि जारिमिनखौ माने फेहेरनांगौ बेखायनो बे संकसआव जारिमिनारि संकस खेराइ जागोन बे जारिमिनारि संकसआव जोङो बोसोरे बोसोरे जे जों मानो बेयाव खेराइ फुजा फैदों बे जारिमिनखौ जों सावरायनांगौ बेयाव ओमफ्राय लोगोसे जों सानदों जे बे संकसनि जारिमिनारि खेराइजों लोगोसे माने जोङो जारिमिनखौ बुरखांनानै जोंनि बे खेराइनि गेजेरजों जों माने बाथौ धोरोमखौ फुरा मोनसे गोसारहोनाय बाथौ धोरोमनि बिथाखौ गुवार खालामनाय जों बे थांखिखौ लानानै जों बे संकसनि खेराइखौ जों खालामनाय जादों आसा खालामो जोङो गुबुन गुबुन बोसोरावबो आरोबाव बिदिनो मोजाङै खालामलांगोन आं बयबो माने रायजोफोरखौ जों सिबिनाय खुलुमनाय बावहरो जे बिटिसिनि CSBनि चेयारमेनमोन आरो बे चेयारमेन जानानै आं जे माने इन्टारभिउ कन्डाक्ट खालामदोंमोन बे इन्टारभिउ खालामनो नागिरनायाव जे संकस दैसेराव जे नरायन इसलारिया खेराइ होदोंमोन आं बेखौ जेनेरेल नलेजाव लाबोदों आं सानो आरोखि बे निस्सय आफा बोराइ बाथौआ आंखौ माने थिखांना होदों आरोखि थिखांना बेनि बे प्रश्नखौ खालामहोदों आं सानो आरोखि आरो बे प्रश्नखौ खालामनानैनो जोङो माने दावराव जाबाय बेखौ लानानै पुलिस जाबाय आरो बिनिफ्रायनो जोङो संकस खेराइखौ जों होनाय जाबाय निस्सय आं सानो आरोखि बेयाव आफा बोराइ बाथौआनो थोनदों आरो आफा बोराइ बाथौ थोननायखाय जोङो बे CSBआव कुइसन लाबोफ्रांदों आरो कुइसन लाबोनानै ओमफ्राय संकस खेराइखौ जों होफैदों बे आफा बोराइ बाथौनि थोननाय आरो जुदि CSBनि माने रिटेन एग्जामिनेसनाव जुदि आङो बे कुइसनखौ लाबोआमोनब्ला निस्सय संकस खेराइ होनायाबो जानाय नङामोन आं सानो आरोखि जानाय नङामोन दिनै बिराद गिदिर जाबाय संकस खेराइया दिनै बयबो ओंखारनोसै इभेन आंखौ बै समाव जायफ्रा बुंदोंमोन जे निमाहा बिनो थिननाय निमाहा बिदो दा दिनै बिसोरबो सिगां बे जायगायाव बाहागो लाफैयो आं बिराद मोजां मोनो बेखौ बुंनानै आरो बे संकसनि थाखायनो आरोबाव आं दोंसे मेथाइबो बानायबावदों बेखौ जोङो लासैनो माबानोसै फोजावनोसै मेथाइआ ओरै जादों आरोखि आं ससेल' खनगोन संकस दै नों बोहैलां संकस दै नों फोरमायलां बर'नि जारिमिन फोरमायलां जुग जुगामि नों बोहैलां नै गोथार दैमा जुग जुगामि नों बोहैलां गोजोन्थों रायजोफोर